गोजौना आबुआ लाय खतरा दं मोजाङै खतरा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुंसो फैलायबाय गाइस नोंथांमोननि गेजेराव भाइरेल भिडिअ लानानै दा सानैसोथ' फेसबुक इउटुब खुलिनो हाया भाइरेलनो अडिअ भाइरेल अडिअ रेकर्ड भाइरेल भिडिअ एकदम गासैबो फेसबुक इउटुबावनो खुलिबानो नुयो जाय बिथाङा जाय बिथांजोजों रायलायदोंमोन सोरबा रेकर्ड खालामखो एसे सानैनि गेजेरावनो जागोन खारन सानैनि गेजेरावसो रायलायनाय जादों नालाय बे सानैनि गेजेरावनो सोरबा सासेया रेकर्ड खालामनानै बे अडिअ रेकर्डखौ ससियेल मिडियायाव हगारना होबाय खोब गाज्रि जाय हगारदों बुंग्रायाथ' गाज्रिखा माबायदि गाज्रि भाषा बुंदों बे गाज्रि भाषाखौ नोंथांमोननि गेजेराव होलांनि आं ससे खोनासंदो क्लियारलि होलांनि जाय नोंथांमोना ससियेल मिडिया भाइरेल जागासिनो दंखायोखा ओमफ्राय भिडिअखौ होनायनि थाखाय दुखु मोननाङा खारन जोंना भाइरेल भिडिअब्लासो कन्टेन्टफ्रा पाब्लिश जायो नालाय कन्टेन्टफ्रा नायजायो नालाय ओंखायनो होनो गोनां जायो स' नायलांदो गाइसमोन रेकर्ड सोरबा उनिल नार्जारि ना मा होनो खुब सर्ट भिडिअ सर्ट मुभि बानायग्रा बिथांनि आवाज बिथांनि रावजों माखासे गाज्रि सोदोब बाहायनाय रेकर्ड अडिअ रेकर्डखौ खोनासंलांदो थ' नै आं लागायनानै होबाय नायलांदो जोबजासिम दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोन माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबाय न'आवथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोराव होनो गोदाव सोराव होनखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौना आबुआ लाय खतरा दं मोजाङै खतरा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव फोमोन दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुंसो थिग जायो थिगानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे गाइसमोन नोंथांमोना खोनाबाय बे अडिअ रेकर्डआ सोरनि जाथावथाव अनिल नार्जारि नंगौना नङाना नोंथांमोनानो सायख'नो हागोन थ' सायख'ना नायदो अनिलनि नंगौना नङा बियो स' दिनैनि भिडिअखौ बेसो दोनसै बाय बाय